गेसबो बायनो हाया नालाय गोरिबनिफ्राय गोरिबसिन गोरिबनिफ्राय गोरिबसिन आइ एम गोरिब ओमफ्राय संनानै गेस बायनो हायाखै बनजोंसो संनानै जागासिनो दङ ओंखाम संग्रा दाउदामाबो नायदो नै ओरैबायदि गोरिब जानांगौना मानसिया जाब्ला ओरैबायदि गोरिब नै नाय नोंथांमोना फोथायनाय नङा नायदो नै माने दावदाबाव संनानै जागासिनो दंनो दावदाबाव संना जागासिनो नै हिनजावा आंनिया बेनो आरोना आंनि जिउआ बेनो आंनि जिउआ नायनानै लादो माने दावदामाव ना मागुर लाबोदों आं फवासे ना मागुर नै लोगोफोर नायनानै लादो नै ना मागुर आरोना संगासिनो दं फै लोगोफोर फै लाइटआव आंजों फै फै लोगोफोर फै आंनि लोगो जोंनि सबाया थुक्राझारावहाय सुक्रुबारनिफ्राय जासिगोन गाबोन मोनानिफ्राय थांनांगौ सालाखौ नायग्लांहैनांगौलाय ना माब्रै बिमा ओइ बिमा नोंबो थांगोन दा नै माने आयौ गस्ला सिङावलाय मा हाबदोंब्रा माबा सिलदेरबायना सोर लोगोफोर नै बै गोजौआव नायखोना आं मा बुस्थु अ सोरजिनानै दोनदों मा सोरजिना दोनदों ओइ बिमा सबाव थाङो दा बियो सि दाहोनो नागिरा ओंखायनो आं सि दानो आंनि नागिरदों बिमाया माने सकाव थाङा होनदों आरोना सि सोंखोमानो नागिरदों आङो एसे नेटनि प्रब्लेम लोगोफोर माने एसे नेगेटिभबो नुहैनो हागौ दै दुखु दामोन माने आङो जेबो दुखु दाहा लाइभआव फैनो बिराद बेनो नै नोमबाजैया माने आंनि मोदोमजों नोमबाजैनि मोदोमजों मिलाया आरोना ओरैबादि मोदोम गिदिरना नै जाया नालाय जालु खाख्रे माने स्पन्स आरोना थसक माबानि ओइ 5000नि थसकआ बेफोरबायदिसै आरोना अजा अजा दाना होनखौ माने ओरैबायदि लेबबु आरोना ओरैबायदि मोजां महरफ्राबो मोजां नै मोजाङालाय महराबो मोजांखा नै माने ओरैबायदि आरोना ओमफ्राय दुखुनांथाव आङो माने खामानि सानथ्रोब हरथ्रोब मावब्लाबो माने गेस मोनसेखौनो बायनो हायाखै आरोना बे मासावहाय ओरैबायदि दुखुथिया ना लोगोफोर माने नायदो नै महरफ्रानो नायजालायलै आरोना आंना माने हिनजावनि महरजों आंनि महरजों रुजुजाया आरोना नै माने हिनजावनि महरजों आंनि महरजों रुजुजाया आरोना नोंहा थांखु जानानैसो जादों नङा माने ओरैबायदि आरोना होमब्लाबो माने गेस मोनसेखौ बख'नो हायाखै नै नायनानै लादो गैया रं बेयावसो नाम्बारफोरनि सिख्लाफोरनो हरजोबबाय बे बेयावसो संगासिनो आरोना नै दावदामावहाय बोराय बुरै ओमफ्राय आंनि ओंखाम संग्राबो नायदो नै लोगोफोर आइयै माने ओरैबायदि नै सिंजा खानानै दोनलायनाय नै लोगोफोर नाय फोथायनाय नङा आरोना नोंथां माने ओरैबायदि माने ओंखाम संग्रा न'आ नै बोरमाबो खाया आरो माहाजोनफ्रा बेबायदि न'आव बेयावनो आङो ओंखाम ओंख्रि संनानै जायो नै ओरैबायदि गोरिब दुखुथियासै आरोना दा नायनानै लादो लोगोफोर ओमफ्राय माने ओरैबायदिखासै मावब्लाबो थाखा फैसाखौनो मोननो थानसै आरोना माने गेसआबो दाम गोसासै नालाय 935 होनना खोनादों आं 935लाथ' हाजारसेया मोननानै जाबावनो नै माने हिनजावा आंने ओरैबायदि बन गथायना दोनदोंना नै औवा बन फारसेनिफ्राय बन आरोना नै नायनानै लादो गाम्बारि दालाय औ गाम्बारि दालाय मा दालाय ओमफ्राय हिनजावनो हांगुबुत जालायखादों दहाय माने ओरैबायदि हांगुबुत जाना खुरख्रावनायनिसो लोगो मोनफैबाय आरोना आङो बन गथाय बायदोंमोन बेस्रा माथो होनबावनो लोगोफोर सिनना होआ बियो आलसिया
माने दुखुथिया गोरिब माने आङो दुखु थानो लुबैलायबाय ओरैहाय ओरै दुखु थानो लुबैलायबाय ना औ बिदि दोनदो एसे माने ना मागुर फवासे लाबोदों आरोना नै नायनानै ला लोगोफोर नै ना मागुर आरोना इयो माने जाबायदि ओरैबायदि गोथाव संबाय हिनजावा आंनिया दा हिनजावा एसे संख्रि साखिनायबाय आरोना नै गोथावना बिमा आस्सा ओरै नाहरनां गोथाव होनब्रा गोथावना बिमा गोथावहाय ए माने संख्रियासो एसे नाङाखै औ लै आनिबोमोन लसे ओइ ब्र नायबाय थादै लाइफआव मा मोजांखा आदा अफ्रि आंनि जिउ आदा सना माने बुरैया फैफिनगासिनो दं नोंनि बेवाइया आंनि दिन्थिहरखायो हिनजावाखौसो आंथ' महर साबा नालाय एसे हिनजावखौ महर मोजांखाय दिन्थिबाय थायो आङो माने मोजांखाय ओरैबायदि आरोना आदा अफ्रि सना नायबाय था लाइटमाखौहाय दे माने ओरैबायदि आरोना सनालायनो आंनिया नै सोरबा सना नुदों नोंथां आदा अफ्रि सना आं एकदम लोगो अराय सम थाफानो लुबैयो नाथाय मा खालामनो समनि फाखनावहाय माने आलदा आलदा थानांगौ जायो आरो आंनि फिसाजोआ नै बेनो आरोना फिसाजोआ नै बेनो फिसाजोआ आंजों फैफाबाय नानि हाय होनहर दे इयाव भिडिअ हाय होनहर मामि हाय होनहर र' नानि दा माबा कफि हाय होनहर नानि र' माने औ बेयाव जायोना मामि ना ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दिनैनो दानो साबसक्राइब खालामनानै लाखादो लोगोफोर ओरैबायदि आंनि इउटुबाव फानि भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना माने सिगांग्रो नुनो माने नेटनि एसे प्रब्लेमलै लोगो मा खालामबावनांगौ जाखो आं जिअ'सो दाउदै सिङावनि गोमो आइ लकेल दाउदै र' आइ लकेल दाउथाय आंनिसिमाव जिअ' टावारा फैया आरो मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय